खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मोसाहारि फिन आरोबाव बिपिएफ दलनि गिदिर खहा हाग्रामा महिलारिनि बिपिएफआ जागासिनो सानफा एफा खहायानो खहा बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो फारि फारि गुगागासिनो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दलआ दिनैबो बिपिएफ दलनि माखासे गोख्रों मावथिफोरा UPPL दलआव जयेन जाबावदों। नंगौ बिपिएफ आरो गुबुन गुबुन दलनिफ्राय गासै सा 12 मावथिफोरा UPPL दलआव जयेन जादों। थारैनो प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL दलनि मोजां खामानि मावनायाव जोंनि बिटिआर ओनसोला गोबां गोजौ फारसे जौगालांगासिनो दं। प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL दलनि मोजां खामानि मावनाय गासिबो बिथिङावनो जौगानाय आरो गोबां माव बिथांखिफोर होनायखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दलनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा UPPL दलआव जयेन जादों। थिग बेबादिनो दिनैबो रौतानि दालाखाथि बर' बाजार प्राइमारियाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दलनिफ्राय गासै सा 12 मावथिफोरा UPPL दलआव जयेन जानायखौ बे समाव नुनो मोनदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।